뭐뭐 막 하나 보이나 이거. Ủa 왜 बेखौ नायस'नाखै आं साम' नालाय ना मायाव सिथाबना फैदों 나와 후보에 सोरबा 사시야? 그냥 하라고요 어른 엠부바지 फैबाय 사시야? 우크만이 가클라파이나 फैजोबबाय थारमानि साम'आथ' साम' 네, 봉발이 가려. साम'आ सिथाबना फैबाय आरो जागानानै बेयावथ' जायगाया बारा गिदिर नांलायाना साम'नो 나가래. 뭐뭐 막 하나 보이나 이거. 왜 बेखौ नायस'नाखै आं साम' नालाय ना मायाव सिथाबना फैदों जारलालै 봉발 가지 문화래 이거. नों सिथाबना फैदों बे बिराद दैन'बाद जों मोजांसो मोनदों सिथाबना फैनांगौ बिदि 가지 문화래. 사람이 시장 나가라 이걸래. 참다고 뭐라. 얘는 받으라. 저기 그다고도 받으라. 얘는 받아 진진에 로를 내려놔라이. 아무로 가지 문 이래. 아. 그거 많이 버리면 그거만 시작하고 받은 거 찍는 알아. 오, 더 시थाबना फैदों ब्रा बियो Kerang. Main ladina burung ladina. Bukan mata puri masih jangan ya. Rama ladina burung. Asik indah. Kalau tu ladina, main ladina burung kita ladina. semua mereka menang. Bida, sinera tungga, nunggu sinera mana tu. Iku mukjizat ni kan. बेमालाय नि फंबाय अननानै मा खालामनाय न'आव थांसै ना ना न'आव थांसै आरामसे बयबो जमानो सा लोंलांसै थांसै नामा गथ'फोरबो ओंखाम ओंख्रि संनांगौ जानांगौ ना टाइम जाबाय ना Bego ser kinteya. जेबो फैयाखैलै आं खिन्थानोसै दैसुं गैया मा बेखौनो सोंदां मा खामानि बिराद मोजां नोंसोरखौनो नुयैखायनो बेरायफैदों बैसागोनि सिगां नायनो लुगैनांगौनो जोंहाथ' फैबायना औ दा नोंनि उनावसो दा औ बाल्थिंखौ खाथियाव दोनसै बाल्थिंआव मा फिसिनायखौ आं रिजिला खोन्थागौनो खोन्थानो बैसागुआवथ' जों जाखागोन बे फिसिनो होरा संखाबाय होनना बुङो बियो मालाय फिसिलांदो Yola, asli sungkadeng. मैया संना दोनदों खुब्रा अफ्रिखौबाबो जागोन ना गिदिर जागोन सजिनाव दाबो मोनलोङो नामा दोदो सावलुनाव दाबो मोनलोङो सावलुनाव गाबोन फुङाव थांसैना गायो अफ्रि जाजागोन खुरैसे मोनजाबानो जागोन ना साहाखौ लोंनोसै बेयावफोर दे गोबाब नायनोसै र' गोबावबो थांसै बैसागु नोंसिनाव फैयाब्रा बैसागु जोंनि जाखाजोब्बाय बे आरो होद फाग्ला माबा अमा खर' जानाय अमा बिबु जानाय खोथा दंथ' लास्टआव लांदो दं सोरबा लांदो नांगौबा जों थिखोना लांसै माथो दा खनसेयावनो जों जेनेरेल जादों नालाय बेनि उनाव आदब दंखायो नालाय गोदोनिफ्रायनो बिदि आरोना फन्द्र'ब्रा 15 जाखायो माथो सुदुरबाय रानिं जाबाय देवबार खालि भिडिअ दे जोंना 15 जों 15 जाया आरो गथां गामखौ थांसोमनो माजिगोन नालाय सोरबा सोरबा थानाय गुवा सेलेमा गोजान बेलाय एसे जायगाना बेखौ बुंनो हाला थांनो बिदिबोनो हायो थांनानै माने संफोर मोनगोन आरो जों सानसे साननैबो मोसाबानो जों गासिबो डनेसन जाजोबो जेबो नों थांना फैदो जोंना ओंखारनायानो जों माने औ 15 बारनाय मानसि जानांगौ बे गुबुन हारिया सानदेव जानाय सानदेव माने बार लानानै देवबार खालि जानाय लोंनाय साले ओरैबायदि मोनसे दा मानो होनोबा जे खेला होनदा बिदांबा जों दसजन बरन जोंबाबो खालि गावनि नियमखौ जों फालियो बेयाव थारमाने बाथौ धोरोम बा माबा मोनसे मोनसे माबा दङ मोनथाय दङ जोंनाव बेखायनो जोङो जेरावखि बिदेशआव थाङा मानो जोंखौ फालिनांगौ जिखुनु थाबाबो जों माने बेयाव मोनसे रायजो मोनसे नामा आंखौ नुनाय रायजो मोनसे दं दुखु खस्थ'बाबो जोबोद अनलायनाय दिनै बुधबार ना मंगलबारसो दिनै बिस्तर दिनै मंगलबारसो मंगलबार दिनै गाबोन बुधबार अ मैया समबार दिनै मंगलबार एले मबाइलाव दंखायो
나 지도봐 아니 이거 하우랑 슬랍 그나 빨리 슬랍 그거라고 정말. 안 카올라가면 시시시네 뭐냐? 시시시네 뭐냐 뭐는 와. 안 테르나마 카올라면 그만하고 딘더세 나마 내 그때가 오라는 시마. 마याव खावदों बायदि बेखौ आन्दासाव बिसिनिया खारखाना जिनि खाथियाव दङ. 그러는 가지 좀 말하는 자이나 소리가. 이거나 소리. 내 집으로 가지. 세상 나라니나? 방갈 하나에 사진 타고 내 사푼다 명발. 여기 사푼는데. 마치면 정그러 그래 부둥 그러. 아티가 그디 그 밥도 못 자는 거나. 왜 사모도 그 밥부 자그라서 비어. 나랑 당만자 비나. संख्रि नांबा बे गोदोलांगोनसो थैयो बियो. थैगोन 지르야지 놀라 बिबुथिबो लला जायो नायनानै 제가 비디오 보면 속 온라인은 자는걸래 दुनिया मिथिबाय बे बोथोराव आरो नैबे मास मोनसेनि नै 15 दिननि गेजेराव रावबो बुलायनाङा रावबो नांनायखौल' जानाङा रावबो दुखिनाङा सानैजों बुलायसै सोर हायो थै नोंलाय आरो उदैबो बिलाय माथो बादो आं दैयावसो हागोन दै बुरि हाया आङो दैयावबा राखांलायो बियो बेयावना जों हाया बिजों बांसिन थाङो दैयाव सिङाव थांनायनि साम'आ जेनसिगोन आरोना जेनसिगोन जोङो जोंहा हायावबाथाय जों देरहालायबाय देरहालायबाय बेना गोब्राब जाहैगोन ना आयौ हाग्रामाखौ दिनैसो नुबायलां बिपिएफआव बे देरहासिगोन एबार देरहासिगोन बिपिएफआव बे देरहासिगोन जुदि न' बिनिफ्राय आउट जानायनि सिगां जोंनो खमसेयाव माबा मोनसेथ' होलाङो आरोना अननानै आरोना बैनिफ्राय आरो देरहानायनि उनावथ' जोंनोथ' उनावहाय होदो रायज्लायनायनि गेजेराव नोंथाङाबो लास्टिं दङ आरो जों थाबासो लास्टिं थागोन आरो बैबो थाबासो नोंथाङाबो बै लास्टिं लं सेट दङ माने मोखां फांसन आथिं ओरै माने फैबोला आया नोंसिनि जायगाया इमान फुला फाग्लासो बेयावसो फैदों औ थानो हायानो बिजों फैबाय आङो माने मानसि थांनोबानो ना सैमा खारबाबो ना औ दाखालि माबायाव थांनानै एव मावनाव फैनायखौ होनदां बेखौ मोनदों आङो थाथा गंब्रै जाबाय मास मोननै जाबाय ओइ फंबाय हाथायानो गंब्रै जाबायलै बेना मास मोननै फुरानि ओइ फंबाय हाथाया गंब्रै जाबाय चिकेन माबा गंब्रै बायबाय बियो नोंसोरलाय मा फाथा मोनो जोंलाय मा फाथा मोनो बाय माथो न'आव थांनो बाय माथो बांगाल बुद्धिखौ बांगालनि बांगाललै बे नों आंजोंनि खोथा नङा खोथायाथ' थिगानो बेनाबो ना रायलायनाया थिगानो एकदम बर' मानसिया गैयाबा उरि फुखा बायदि ना बिनि नियमा बिदि थांबा आहाबो थांसै होनबा रावनोबो खोन्थाया बियो बेखायनो दोनबाय दा बांगाल सालाकसो बियो आरो साननैसोआव नायदों मारवालि हानाय नंबावसो बिजों केन्डिडेट जागोन बे जोंनि सासे दानसे केन्डिडेट जागोन बे बड'लेण्डआव मारवालिखौ फेल खालामगोन बियो लानांगौ बेखौ बासायाव रङियाव लानांगौ आङो नारखान जायगाया इसिनिबा नारखान नुखानानै इसिनि गुवार खालामग्रासो बियो ओइ बेफोर मा खना खना मा मोख्रे नायलायदों नोंसोरलाय बोराय बुरि अ बोरैबा नुलायलाङोलै ग्रिटिंकार्ड होखानानै ना अ बोथोर होखानानै आरो खबर होखानानै आरो मा बिलाय खबरालाय लखबना होलाय आंनो आं जायालै ए साम'आ थैगोनलै बेखौ जानांगौबा ओइ नों थैयो संख्रि नांबा थैगोन नोङो फैनोसै एसे खर'आव नांनानै थाब जानायनि हरब्रा मानसि दङ ना मानो खर'लाबो गोथावसो सोरबा जाबावगोन आं सोर जानो जायालै आंथ' जाथारालै लाबो ओरै लाबो
थालाबो थाङो बारा माबा गैथारा एकदम नेनाय बेखौ लानो हागोन ना नेयो नामा बेखौ लानो हागोन हासिगोन थाब थाबाय दानो हागोन ओंखाम जानो मोनसे नोङो बेखौ हाबाय नङा मालिकआ आंसो जालायबाय गाखोबाथाय मोनजाबाय मोनजाबाय द' माइरं खानांगौलै हायोब्ला थाब मोनजानाय नंला बे बिराद गोबाव थाबाय नोंसिनाव गैया मोननै बेखौ फैलाय ओइ साले लेंहर माने मा सासे आरो मा नायलायगासिनो मेगना हारामिफोरा सासेजों टारगेट खालामगासिनो इयो साला खमसे खमथ' आंखौ टारगेट खालामना हा नों जायो Kamu isi berapa? Oh, tisti. Lưng mà lưng mày thả, mượn này khu lưng mày thả, đi cái bóng. एप्लिकेसन हरलायलायनायसो मोनफैबाय थेंक इउ लै कम्पिउटार लायबाय थानाय दिनैसो मोगथां नुबाय बिराद गोबाव जाबायमोन थेंक इउ ना बिराद गोबाव जाबाय आं बेखौ नुयो बेखायनोथ' होनदोंब्रा दिनैसो नुदों अनलाइननि गोजालै गासिबो अनलाइन जाजोब्बाय औ नै मा गिलास बेलेग बिलायलायगो गैलालै नोंखौ गैला मालाय ओरैसो अनो बिसानि गोसोलाय बिदि दंना बादुर बायदि सोलिबायो नामा जोंहा लालायबाय बेखौ लालायसै जोंहा खालामलायबावदों नुवाखै बयबो मानसियानो मिनिजोबो बाला गाबोनसो बिदिनो ओरैनो बबकय नांगौ खिथिया मोखां जायसै मैया माबा फिननो खुलिना थांदोंमोन ना माबे दहाय थांदों दहाय नङालै मैयासो सानलाय सुनायनि हरना सामान रोगानायसो लिंहरलाय मैया नङालाय दासो बबकय होननांबाय सुनाया थांबाय बबकय बबथ' अलप काम डिउटि आलाग डिउटि आरो फैसा थिग ना दाखोला तो मैं आलसी लग जाए तो मैं आलसी जाबाय आं बेनि ना सासेयाव गांबां हरदों माने बिल्डिं थिनथालायाव थिखोदों आरो ना गद्रे मोनसे अ बेखौ मिथिदों बेनो नै सुनिल जा फंबाय ना थांदों नों थांदों सन्जिब औ आरो बे बिब्रा माबानि नों सुथलाय बिब्रा फिदिंबाय थानाङा थिखोना लालाय नोङो आं थाङा नांबाय खाना हला काम हला बिब्रा मोनानै आजिखालि बेयावसो हरजोबो मबाइलाव मोननायालाय फैसा नङा नामा सिगांथ' ना बे नोंनि खोथा आरो ना आरो नैबे फिसाफोरनो मा जाहोलां जोङो दा सासे सानै साथाम साब्रै साबा सातजन दङ 50 थाखाबाबो सालथेयासो लोंहोनो दा खुन्दुं जाहोनांगौ नङा जानाय लोंनायनि खोथा नङा बैसागु मोनफैबाय जोंना दा 6000 खामायो बे दिनावनो हानायाव लांनानै दोननाय गारि आंगुर बिदिनो आं नङाना बे मयलानसो महिलानि ना नमेला सिख्लानि मयला बाथ'सो आं मिथिया ओंख्रिया बेनोसो सामफ्राम मोनजालाबाय थागोन बे मयलानसो आं मिथिया बेखौ आंना माने आं हाजिरनांगौ गारि सालायनांगौ बेल' जामफ्लाथारगोन आरो दाखोन गारजाबाय दाखोन गारबाय थागोनलै बे गिनायानो थिग जागोन फैयाला होनबा दाखोन गारबाय थागोन बियो नोंनाव एक्सल नायनाय जोंनाव एक्सल नायनायनि थाखाय बार जानो जागोन र' जागोन फ्रायजालाय सयजालाय अनलान जालाय दानबावैसो बर'फ्राथ' बिदिनो जाखाथारा ओंखाराबाथाय थुख'नो हायाबाथाय बाहेराव मानसिफ्रा गासिबो एकदम गुन्दा एकदम बर दंजोबो माथो लामा थांसै
सोलिलायनानै गुलाय लामायाव थांबाला साम' सिङाव ओंखारगोन खुंग्रि लानानै जानो माने गिखाजोबगोन नोङो बाहाय मोसौ खुंग्रि लाना ओंखार साम' हाजों जागोन मा बिलाइ मा जादों मानो हाथावनो नामाखाय आं खालामनो थाखाय मोनाखै दा लेंहरबो मोनाखै बारसा सिङा हायानो मा खालामबावनो आं गारनो हाया मा सिंखौ जोंना गालांसै एबार जोंना गालांसै सिरागोन खोमा नायनोसै मा जेनेबा आंनि खावनानैसो लाबोगोन ना बायनानैसो लाबोगोन ना बुस्थुखौलाय आं खावलाग्रा मानसिनावलै सिगां सिंना मोजां ना सिगां सिंना मोजां नङा नामा आं थेरनो मा खावग्रा मानसि नङा आंखौ देन्दारसो नामा दे खोथाखौ रायलायनोसै नामा मायाव खावदों बायदि बेखौ आन्दाजाव बिसिनिया कारखाना जोंनि खाथियाव दङ मारा हानायखौ जायो नामा सोरबा खावना सरि दे जेबो नङा गाज्रि जागोन ना रायलायनाया दे साहा फुदुंदो बेयावबो साहा फुदुंदो दे मानसिफोरा सोंग्रो ओमफ्राय फुदुंग्रो आथिबा गोदै गोबाब दङ जानाय नङा बै साम'आथ' गोबाब जाग्रासो बियो नालायाव थांबानो जायो बिना संख्रि नांबा बे गोदोलांगोनसो थैयो बियो जिरबायासो लला बिबुथिबो लला जादों मिलायनानै जोंहा बिदा फंबाय सब अनलायनानै जानांगौलै दुनियाव मिथिबाय बे बोथोराव आरो नैबे मास मोनसेनि नै 15 दिननि गेजेराव रावबो बुलायनाङा रावबो नांनायखौल' जानाङा रावबो दुखिनाङा सानैजों बुलायसै सोर हायो थै नोंलाय आरो बुलिबो गैया माथो बादो आं दैयावसो हागोनलै बुरियाव हाया आङो दैयावबा राखांलायो बियो बेयाव ना जों हाया बिजों सिगां थाङो दैयाव सिगां साम'आ जों जेनसिगोन आरोना जेनसिगोन जोंहा हायावबाथाय जों देरहालायबाय बेना गोब्राब जाहैगोन ना आयौ हाग्रामाखौ दिनैसो नुबायलां बिपिएफआव देरहासिगोन एबार देरहासिगोन बिपिएफआव देरहासिगोन जुदि न' बिनिफ्राय आउट जानायनि सिगां जोंनो खमसेयाव माबा मोनसेथ' होलाङो आरो ना अननानै आरो ना बैनिफ्राय आरो देरहानायनि उनावथ' जोंनोथ' उनावहाय होदो रायलायनायनि गेजेराव नोंथाङाबो लास्टिं दङ आरो जों थाबासो लास्टिं थागोन आरो बैबो थाबासो नोंथाङाबो बै लास्टिं लं सेट आया नोंसिनि जायगाया इमान फुला फाग्लासो फांथेना फैयाबानो जाया खुन्दा लड खालामगासिनो दं फान्था लड खालामगासिनो दं नोंसिनि आरो मा फुरा गुदाम माबानिया दाब्बा गोलैगासिनो दंना बेयाव सोलिदों औ थानो हायानो बिजों फैबाय आङो माने मानसि थांनोबानो ना सैमा खारबाबो ना औ दाखालि माबायाव थांनानै मावनाव फैनायखौ